Borokni langmo murimung tubunani belai nokotuk fiaba amunimung bubagra shibino tubui manu obohairo mangpri kase fega tongthok bishokormani sharok थांनाय सालगिसे सिगां बुबाग्रा कग्निबनि रोंसिरे रिबागै खुम्पुइ बयस तै गार्ल्स हस्टेल टिभि आफानाय हिनै फाइथागो बुबाग्रा कग्निबनि कक सुपुंगा टिभि बमहानका हस्टेल तंगै तंनाय तिप्रसा रोंसिरनाय रक हस्टेल टिभि मनै बेलानो खास्रांजाक रोंसिरङै तंनाय रक बाहायनो टिभि बुबाग्रा न पालखे खाखाहाम याफालायखा ओंखाय जोङो टिभि मानमोन कार ओंखाय जोङो को प्रोग्राम थांखा ए प्रोग्राम थांपुरो बो प्रमिस खायो टिभि रिनानि हेनि बो प्रमिस खायखा ओंखाय बिनि प्रमिस न बनार गई जोंना टिभि रिखा ओंखाय तारपरे टिभि शो खायखा टिभि शो फाय गां तुमखाय न जतन नाय तंलायो बो हॉस्टेल बताबो अमो ओंखाय खुंफै एकाडेमी बॉयज हॉस्टेल महाराज ना ताम कक्सा कम कसर नै नरटाय महाराज न कचना मुचो तो और किसा फिल्टर काहामनिया तो ओंखाय अमर किसा मा हंगे थानाय ओंखाय ता मोनसे के मोस्टली तीरो फिल्टर अन बागै ना ते काहामनानै या मन बागै जी संमान बाय का इनि बागै अन बागै फिल्टर मा हंगे चाव कम्पि बॉयज हॉस्टेल फार्स्ट तो कोग्रो खना महाराज रिका नि मुं ब्रह्मजरिया